सिमले जों खबर माने जे बरक तिनि लाहार कासनाय हनाय ओमफ्राय कासनाय हनाय अरो फुङाव बरक बदल न फैलेखा ओमफ्राय जों बरक साका रिक्वेस्ट खायखा ओमफ्राय आबनो जे डिमान्ड आबनो रक सुई कोई डिमान्ड खायनि जों बनो जे जागा फसंनानै जों फसंनानै बागै ओमफ्राय आबनो ति बरक किसे साइडखा ओमफ्राय बरकनि लिडार्स रक आगतलाव बरक कक साना हनै थांखा ओमफ्राय आबरकनो लिडार्स रक सावखा जे नरक ताबक ताखायकरि साइडं दिहनै ओमफ्राय बरक किसे साइडंनि दंखा ओमफ्राय ताबक जरातै खवाइ साब डिभिजनाव कुनु जागाव लाहार कासमं करै ओमफ्राय ताबक जरातै पिसफुल चलै दङ जों खवाइ एनेके बरक ताम मानथायनो ति बरक अबाहायतिनि लाहार बरकनि मानथाय डिमान्ड आं सुइजाक नुगियाख बरकनि किछु डिमान्ड दंना ओमफ्राय जे डिमान्ड बरकनि जे बरक डिमान्ड खायमानि आबनो आं बरकनो प्रस्ताब रेखा जे बरक कायसा सुई रिटेन फर्म माने कागज रेखा ओंखाय जे जागाव बरक एड्रेस खायो गवर्नर हिंदी सीएम हिंदी जे जागाव जों आबनो फसंगिना बागै जों बनो व्यवस्था जों खायना जों राजि दं सार कोनो बुलाय तकलाय अरो खायले को उदा अरो कुनु बुलाय तकलाय करै ताबक जरातै जे खानामाने खवाइ साब डिभिजन एवं खवाइ डिस्ट्रिक्ट ताबक जरातै एकदम पिसफुल कुनु बुलाय तकलाय करै हामबाय सार